हेलो लोगोफोर गुड मर्निं फंनैसो खोथा बुंनो सानदां मा होनोमोनलाय बै समाव बिपिएफनि मानसिया इलेक्सन रिजाल्ट खालि मा खालामदोंमोनलाय हो मा खालामामोनलाय प्रमद बेफारि दासो जेनदों दासो लाजिदों मा बुङामोनलाय दा नोमफा लानफाया एसटि खौ गुबुन जासिनो जासिगासिनो एसटि लागेना ना लागे एसटि लागेना माथि पाट्टा लागे बिक्कायाव नांदोंना नाङाखै नोंसिनियाव हारिया दा अलखद जाबाय खौसे जादोलाय बै समाव बर' माखासे बर' हिनजावफोरा जौ लोङै लोङै मोसानानै मा बुङामोनलाय जोंना लांथा सारा देरहाबाय जोंना हाग्रामा सारा देरहाबाय जा गोदोनिफ्रायनो हाग्रामा सारखौसो मोजां मोनखायो प्रमद बेफारिया जेनबाय हा फानना जाग्रा जेन हाखौ सोर फाननो नागिरदों हारिखौ सोर फाननो नागिरदों दा आरो दंबावोसो एबसुखौ बखिग्रा अलखद समाव हारिखौ सोर बोखाङो एबसुआसो बोखाङो एबसुखौ बखिग्रा साथाम साब्रै बर' हिनजावफोरबो दङ नुदों आं बै समावथ' आं खुगा बन्द खालामनानैसो थाखादोंमोन बुंबाय हा हनै एबसुआ दा लाजिनांबाय न' सिङाव हाबना थाबाय सोरनो सिङाव हाबना थाबाय माबायाव हाबना थाबाय गुदुङाव हाबना थाबाय गावसोरनिमोनबा गावसोरनि माबा देरहानायमोनब्ला दाहालागै मालायखौ हमनानै बुलासिगौमोन माबासिगौमोन लोङै लोङै माखासे बर' हिनजावफ्रा मा खोथा बुङामोन बै समाव दा हारिनि अलखद समाव एबसुजोंबो ओंखारफायासै नोंसोरो गावसिनि पार्टिखौथ' नोंसोर मालाबाबो ज' जानानै मालाबाबो बिदि आन्दलनाव नोंसोर मालाबाबो जमा जाखाया आरो साथाम साब्रै इउटुबार माबा एसटि जासिग्रानि बै खानाय गैयैनि अफाय दङथाय मिथिया ना टयलेटावसो हाबफानानै एकदम सिरि दा फंसेबो बुङा बिसोरो नायोरा गासिखौबो जाबाय जानानै थांबाय बेफोरखौ बावनानै दा हारिनि अलखद समाव खौसे ओंखारलायनानै हारिखौ बासायनो थाखाय जातिखौ बासायनो थाखाय इयुन जेनेरेसनखौ बासायनो थाखाय दा ओंखारनांसिगौमोन नोंसोर गैया आखाइ हेबनानै माबा नास्राय गुदुङावसो थाखुमानानै दं नामाथाय मा दिमागजों मा मेलेमजों अबे साननायजों गुबुन जाति एसटि लागेना ना लागे एसटि लागेना माथि पाट्टा लागे मा बुंनाय जाबाय जेरै खर'आव खानाय गैया सानदुंआ थां नाङो बिनि खर'आव बेयो गरम जायो बिनि खर'आ ओंखायनो बियो जेमेन थेमेन खोथा बुंलाबायो बियो दा नायदो अरा सुनानै होबाय अरखौ खोमोरनो हाला बियो दा अरखौ सुना होबाय अरखौ खोमोरनो हाला हारिजों हारि जातिजों जाति दावराव दावसि खालामना होबाय बे सासे बर'नि मोजां लिडार नामा बे सासे बर'नि मोजां लिडार नामा बुंनोबाथाय बुंनोलाय आंना एकदम आं दाख्लैनिफ्रायनो कन्ट्रलाव दंखायो बै समनिफ्रायनो कन्ट्रलाव दंखायो माबायदि बखिया बर' हिनजाव माखासेफोरा दामानो ओंखारनो हादिया बिसोरो दामानो फंसेबो बुंनो हादिया सोरबाया हनै हारिनि अलखदखौ नुसेयावबो मालाय मोसागासिनो रिल्स हगारगासिनो मोदोमावनो आथिङाव बर'नि थै गैया बिसिनाव